खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बाक्सा आरो मसलपुराव 4 जुन खालि जौ बन्द सान फोसावदों। जिएसपिआ 1 नं कक्राझार मासेखौ 15,000निफ्राय 30,000 भटनि फारागथियाव देरहागोन बुंदों नबकुमार सरनिया। बरपेटा जिल्ला भलाबाजारनि गेजेर इंराजि फरायसालिनि 2 फोरोंगिरिखौ बिदाय होदों। एयार इन्डिया एक्सप्रेस बिरखंनि सासे एयार हस्टेसआ सनानि स्मागलिं खालामनानै हमजादों। गुवाहाटीआव गोबां ड्राग्सजों लोगोसे 2 हमजादों। बोसोरब्रै सासपेन्ड जानाय आईपीएस अफिसारखौ आजिरानि सानसे सिगां आन्ध्र प्रदेश सोरखारा साख्रियाव बजबफिनदों। मुम्बाइआव सा 172 हान्थियारि गाखोनाय इन्डिग' बिरखंआ इमारजेन्सि लेन्डिं। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। 26 एप्रिल आरो 4 मेआव 4 नं दरं अदालगुरि लकसभा बियाब आरो 1 नं कक्राझार लकसभा बियाबनि बिसायख'थिया 43 नं तामुलपुर, 44 नं गरेस्वर, 41 नं मानास आरो 42 नं बाक्सा बिधानसभा बियाबाव जानानै थाङो। जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि आरो जिल्ला बेंगिरि कृष्ण बरुवाया गासै बाक्सा बिसायख'थि जिल्लायाव ड्राइ डे फोसावदों, जेब्लासिम 4 जुन सानखालि भट साननाया जोबा। बे समाव भारतारि साजा आयेननि धारा 144 नि सिङाव गासैबो रोखोमनि फेग्रा मुवाफोरनि बाहायनाय, फाननाय, दोनथुमनाय बायदिफोरखौ बन्द खालामनाय जादों। बे जाथायाव जिल्ला बेंगिरिया बाक्सा आरो तामुलपुरनि पुलिस नायगिदिंगिरिफोरनो बे बिथोनखौ मावफुंनो बिथोनबो दैथायहरदों होननानै फोरमायथियो आरो सुबुं फोनांजाब मावख'गिरि बिजय बेस बरुवाया मोनसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 23 नं दिहिरा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय बर' अहफा गेलेग्रा फोथारनि जिरायग्रा सायनासालियाव सनिबार खालि जिएसपि दोलोआ अबर' गौथुमजों सोमोन्दो थानाय गागि सोद्रोमाफोरखौ मान बावनाय हाबाफारि जानानै थाङो। जगेन राभानि मेल सामलायनाय बे मान बावनाय हाबाफारियाव माखासे अबर' गौथुमनि गागि सोद्रोमाफोरा बाहागो लानायजों लोगोसेनो कक्राझार लकसभा बियाबनि बिजाथि एबा जिएसपि दोलोनि आफादगिरि नबकुमार सरनियायाबो बे मेलाव बाहागो लादोंमोन। बे मेलाव बाहागो लानानै नबकुमार सरनियाया जिएसपि दोलोखौ गोख्रों खालामनायनि सायाव बिबुंथि लाखियो। लोगोसेनो 1 नं कक्राझार लकसभा मासियाव जिएसपिनि बिजाथिया 15,000निफ्राय 30,000 भटनि फारागथियाव देरहागोन होननानै दाबि खालामो। लोगोसेनो बिहारनि बाल्मिकी नगर बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन आरो 60% भटजों देरहागोन होननानै दाबि दैखाङो। फैबाय थानाय समाव बिहारनि बाल्मिकी नगर बियाबाव जिएसपि दोलोखौ मोनसे राजखान्थियारि फोथार महरै जौगाहोनाय जागोन। एमपि नबकुमार सरनियाया इंगित होदोंमोन दि जिएसपि दोलोआ इयुनाव आसामनि गुबुन जायगाफोरावबो राजखान्थि फोथाराव आगान होगोन। बेराफारसेथिं 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव एनडिएआनो सोरखार दानायनि गासैबो जाथावना दं होननानै बुंथियो। बबेखानि कंग्रेसआ 200 मासि लानो हायो अब्ला बियो गुबुन बाथ्रा जागोन होननानै फोरमायो। जिएसपि दोलोआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव खमैबो मोन 15निफ्राय 20 मासि आवग्रिनो हागोन बाथ्राखौबो मिथिहोयो। बे मान बावनाय हाबाफारियाव 23 नं दिहिरा बियाबनि एमएलए कनसियाम दासजों लोगोसेनो जिएसपि दोलोनि दैदेनगिरि आरो गोबां मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। बरपेटा जिल्लानि भबानिपुर सोलोंथाइ ब्लकनि सिङाव थानाय भलाबाजार गेजेर इंराजि फरायसालिनि 2 फोरोंगिरिखौ आजिरा मोननानै फालिथायारि बिदाय होनाय जायो। गाहाय फोरोंगिरि महरै खामानि मावनाय मटु दास आरो लेङाइ फोरोंगिरि केशव चन्द्र दासखौ फरायसालिनि लांगोनायाव खुंनाय मोनसे गोथार मेलाव बरायनाय जायो। आजिरा मोननाय केशव चन्द्र दासआ फरायसालियाव 1984 मायथाइयाव हाबनायनि समान समान मटु दासआबो 1994 मायथाइयाव फरायसालियाव हाबदोंमोन। गोबाव सम दान बान्था गैयालासे फोरोंबोबाय थानायनि जोबनायाव फरायसालिखौ 2013 मायथाइयाव हादोरसायारि खालामनाय जादोंमोन। फरायसुला फरायसुलिनि मोजांनि थाखाय मावनाय सिमा गैयै बावसोमनायनि जोबनायाव फोरोंगिरि सानैखौ दुखुनि मेगनजों फरायसुला फरायसुलि, फोरोंगिरि, दिथागिरि, फरायसालि सामलाय आफाद आरो जायगानि रायजोफ्रा बिदाय होदों।
आज्रा मोननाय फोरोंगिरि मधु दास आरो केशव चन्द्र दासखौ गांफा गांफायै धर्मपति पुलम बेहुबान जाफि चराय साथि लकुटि बायदि बायदिखौ बिदायनि समाव हामलायथि बावदों। शाहजाहान आलिया आफादगिरि महरै दैदेननायाव बे खुंफुंनाय मेलाव बाहागो लादोंमोन भबानिपुर सोलोंथाइ ब्लकनि गुदि सोलोंथाइ मावख'गिरि मिलन दास, फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि जयनाल मण्डल, राङासारा केन्द्र मण्डलनि कअर्डिनेटर लहित रामसियारि, बारग' गाहाय फोरोंगिरि कार्तिक साहा, जीवन सिंह, बिटिसि माइनरिटि फरायसा आफादनि दैदेनगिरि साइजुद्दिन कानकार, उकिल नाजिर पारमानिक, फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। ओमान हादरनि मुस्काट इन्टारनेशनेल बिरखं गाथोननिफ्राय केरालानि कान्नुर बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामफैनाय एयार इन्डिया एक्सप्रेस बिरखंनि सासे एयार हस्टेसआ सनानि स्मागलिं खालामनायाव लोब्बा थानायनि दायाव हमजादों। सुरभि खातुन मुंनि एयार हस्टेसआ गासै 960 ग्राम लिरथायनि सनाखौ गावनि खिलामायाव सोनानै लाखोमानानै फैदोंमोन आरो बे समावनो शुक्रबारखालि डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्सआ केबिन क्रिउ सुरभि खातुनखौ मेटेल डिटेक्टरजों सिग्रोमनानै गासै 960 ग्राम सनाजों लोगोसेनो एरेस्ट खालामदों। हमजानाय एयार हस्टेस सुरभि खातुनआ कलकातानि थागिबि होननानै फोरमायथिदों। गुवाहाटी नोगोरमानि फेन्सि बाजाराव पुलिसआ सानै ड्राग्स पेडलारखौ गोबां ड्राग्सजों लोगोसे हमनो हादों। सनिबारखालि गुवाहाटी नोगोरमानि फेन्सि बाजार ओनसोलाव गणेशपारानि बिश्वजित बर' 24 बोसोर आरो राहुल आली 18 बोसोरमोनखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै बिसोर सानैनिफ्राय गासै मोन 16 हासुं थिमियाव बुंजासे सोनानै दोननाय गासै 8.67 ग्राम हेर'इन ड्राग्स जब्द खालामनो हादों होननानै मिथिहोदों। पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला बिश्वजित बर'खौ 2 नं रेल गेटनि लाकटिकायाव हमनो हादोंमोन आरो गुबुन फारसेथिं राहुल आलीखौ फेन्सि बाजार ओनसोलनि 4 नं रेल गेटआवनो हमनो हादोंमोन। थांनाय 2020 मायथाइयाव बोसोरब्रै सिगां साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजानाय आइपिएस अफिसार ए.बि. भेंकाटेश्वर रावखौ अन्ध्र प्रदेश सोरखारा आज्रा मोननायनि सानसे सिगां साख्रियाव बोजबफिननानै लादों। बेनि उनाव सोरखारनि नेमखान्थि बायदियै मान होनानै आज्रा होफिनदों अन्ध्र प्रदेशनि नखर बिफाना। मख'नो गोनांदि आइपिएस अफिसार ए.बि. भेंकाटेश्वर रावआ जेब्ला अन्ध्र प्रदेश पुलिसनि इन्टेलिजेन्स ब्रान्चआव एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस एबा एडिजिपि बिबानाव दङमोन अब्ला जवानफोरनि इकुइपमेन्ट एबा किट्सफोर बानायनायाव गोबां हेराफेरि खालामनानै सोरखारि धोनखौ जाख्ल'दोंमोन। बेनि थाखायनो अन्ध्र प्रदेशनि नखर बिफाना आइपिएस अफिसार ए.बि. भेंकाटेश्वर रावखौ सासपेन्ड खालामदोंमोन 2020 मायथाइयाव। बोसोरब्रै न'आव जिरायनानै जोबनायाव सुपारनुएसन रिटायारमेन्ट लादोंमोन आइपिएस अफिसार ए.बि. भेंकाटेश्वर रावखौ। अदेबानि गेजेराव बोसोरनै सिगां साख्रियाव बोजबफिनदोंमोन आइपिएस अफिसार ए.बि. भेंकाटेश्वर रावखौ। नाथाय सेनियरजों गाज्रि आखल आखु दिन्थिनायनि जाहोनाव आइपिएस अफिसारखौ सासपेन्ड खालामफिननाय जादोंमोन होननानै मिथिहोदों अन्ध्र प्रदेशनि चिफ सेक्रेटारि के.एस. जवाहर रेड्डीआ। मुम्बाइ एयार ट्राफिक कन्ट्रला बिरखं गाथोनाव बमाजों गाग्लोबनायनि खौरां मोननानै 172 सा हान्थियारि रोगानाय 6E5314 चेन्नाइ मुम्बाइ इन्डिग' बिरखंखौ हाखु दाखुयै जानगाराव थानाय एयारबेसआव लेन्डिं खालामहोदों। सनिबारखालि फुंनि 8:45 रिंगायाव हाखु दाखुयै इमारजेन्सि लेन्डिं खालामखांनानै रैखाथि हान्जानि सांग्रांथिजों गासैबो सा 172 हान्थियारिफोरखौ जेबो खहा जाहोआजासेनो ओंखारहोनो हाजोबदों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि थांनाय 28 मे खालाराव बेबायदिनो दिल्लीनिफ्राय बारानासिम थांनो गोनां इन्डिग' बिरखंखौ बम बेफ्रुहोनो सिगिनाय मोननानै हरखाबै इमारजेन्सि लेन्डिं खालामहोफिनदोंमोन। इन्डिग' बिरखंनि थाखाय बियो नैथि खेब सिगिजानाय जाथाय होनजायो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।